जोंनि आदैया नै खेबसेब्लाबो हेंसाक लानाय खोमा आदै नों ने एक्ट्रिसजों हेंसाक लानो मोना माबायदि मोनखो बरिया दा मालिबिथा चाइनिज स्टार क्लाबनि बानजायनायाव खुंफुंजानाय दिनै अपेनिं सेरेमनियाव फैनानै फिलिंस माबायदि मोनदों बिराद मोजां मोनदों दादा माने बिराद गोजोननाय मोनदों अब्ला नै बे न'निफ्रायनो ट्रफिखौहाय बयनसिगोन आरो ना नै बे देरहानायनि जानांगौ ने नानि नै देरहानाया बिसो देरसिनो बे देरहानायनि ने नानि वा दा लाबोबाय आरो नैबे फिसा फिसा बेस्ट प्लेयारफोरनि दा गोबां फैलागासिनो दङ नै मानसिफ्रा टाइम जाथ'वाखै आरो दासो 2:10 जादों ओमफ्राय नै होंगो दोंगो जाजेनबाय मानसिफ्रा हाबनोहाय ओमफ्राय गोबाङानो हाबजेनबाय आरो टिकेट दाननानै दा बिदि आरोखि नै बिसोर हाबथ'वाखै आदसा दे मावबोखादों दा जोंना ने बिनानाव मनालिसाया सफैबाय मोजां दा आदसा दायो माने माखासे ट्रफिफोरखौहाय लानानै फिल्डआवहाय राउन्ड गिदिंसिगोन आरो लोगोसे बर' सावथुन मुलुगनि आर्टिस्टफोरखौ होननानै बुङोब्ला गोबांथार नायनो एक्साइटेड बे हिसाबैनो राउन्ड फिदिंसै आरो जोंना बिनानाव मनालिसाखौ गोजोननाय थाबाय सारनिसिम दायो चिफ गेस्ट महरैहाय लिंहरनानै सारखौ बरायनाय हाबाफारि चिफ गेस्ट or guest of honor from Bhutan. We have Jawa Panjur, General Secretary Bhutan, India Friendship Association BIFA, Galempo. Thank you sir so much. दायो प्रेक्टिस खालामगासिनो ओरैहाय नै सिनायथि एफसिनि प्लेयार्सफोर आरो गासिबो सानसुमै नोंथांमोन सिनायनोसै आरो फोरोंगुरु नोंथांमोन समाज सिबियारि नोंथांमोन ओरै दङ नै ग्लबेल एफसि बिथांमोनजोंनो दिनैहाय जोसिगोन आरो बादायलायनाया जागोन फार्स्ट अपेनिं हिसाबैहाय ओरै बिनानावमोना नायनो रेडि जोबसै नै फुरा मोसाग्राफोर आरो बिसोरबो दिनैसिमाव नुजानानै दङ जाखांनानै दङ दिनै हलिचरन नार्जारिमोन बायदि चाइनिज स्टार क्लाब बिथांमोननि बानजायनायजों गेजेरजों जि फुटबलखौ दिनैहाय नैबे ओनसोलाव जोंनि इयुन जोलैया नुबाय आं मिजिं खालामो चाइनिज स्टार क्लाबनि बे नाजानाया जाफुंसारथों इयुनाव आरोबाव बेबायदियैनो जुग जुग बोसोर बे खेलाखौ ब्रादारनिनो सिनायथि एफसि टीमा दा दिनैनि दिनावहाय माबायदि फिलिंस देरहागोनखौ आसा दङ 100 दा माने नाजानोसै जों जेसेबांखिनि हायो औ ओमफ्राय प्लेयार्सफ्रा बबेनिफ्राय मोनखो प्लेयार्सफ्रा दङ आइएसएल गेलेनायसिम दङ बावरिनो बड' बिथां दङ ओमफ्राय ओरै मर्निं स्टारनि माखासे आइ लिग प्लेयारफोर दङ औ बिसोरनो दं आरो सानै नाइजेरियानफोर दङ अ आदसा दा निस्सय खोनाबाय ब्रादारनिनो आरो सिनायथि एफसिया नायलांबाय थानो हागोन खेलाखौ स्टार्ट होबाय नै नायलांनो हासिगोन देखायनोसै नोंथांमोननो पुरा बला स्टार्ट लं मिले 9 नाम्बारा 19 नाम्बारा अयथासार मानसि जादों दे खेलाया जोबोद मोजां जादों नै दिनैनि अपेनिं खेलाखौ गेलेदों जाहैबाय ग्लबेल एफसि भार्सेस सिनायथि आरो बै गोमो गाननायानो जादों जाहैबाय सिनायथि एफसि ओमफ्राय नैबे गोथां गाननाया ग्लबेल जाहैबाय खेलाया डेन्जार जानानै दङ
ओरैनो लाबोबाय डाइरेक्ट ओरैनो ओरैहाय बिनानावमोना फुरा नै सोरजों साफाव नोंसिना सिनायथि वा देरहाथारखानांगौ वा फुल सापर्ट खादा वा मोजां मोनदों दा बलथ' जालायाखौ जाहैबाय द्र' दा बेबायदि आरो नै बुलायनोसो नायनो नै हाबा हरै जानांगौ जाखोलै मा नालायनाय जाखो हनै नालायगासिनोखा बे आदैया Para menilai. Apa masa betanya? Lo? Dulu tak lagi enggak. दा लोगोफोर दिनैनि खेलाया ट्राइ बेकारावसो थांबाय आरोना मानो होनना बुङोब्ला ओरैहाय ग्लबेल एफसिआ 2 गलावहाय आग बारायनानै दङ ओमफ्राय ओरैहाय सिनायथि एफसिआ गरनैयावहाय खम जानानै दंथ'यो आरो नै ट्राइ बेकारा जागासिनो दङ दिनैनि खेलाया ओरैबायदि मोजांमोन मोननैबो टिमा गल सोलायनो हायाखै बेखौ हाब्ला जोनांलै देरहाबाय जोनांले दा नै ओरैहाय ग्लबेल एफसिआ देरहाबाय आरो गोबां मानसिफोर नायदोंमोन नै नोंसोरलाय सोरजों सापर्टमोन गोथांजोंसोखा आच्छा आब'आलाय औ ग्लबेला गोथां औ मोजांमोन दा औ आच्छा दे बिनानावमोना थांसिगोन आरो गारिया बेनो होथेनानै दोनबाय नङा होमबा सिस्टार मनालिसानि साइड डेन्सार आरो बिराद मोजां मोसादों दै दा ओरैबो नै बिनानाव सासेबाव मोजां मोनदों दा ओमफ्राय नै मनालिसा बिनानाव ओमफ्राय नेक्स्ट गोदानै फिल्म ओंखारनो दंबावो नामा थेंक इउ बे नानि नामा बिनानाव एसे आच्छा नानि वा मा नाम अ दे थेंक इउ दे ओइ थांदो दे नानि नोंसोरबो एक्सिसजों फट' लानो मोनबाय लाबावगौमोन आच्छा दे नोंसोरलाय लानो मोनाखै एक्ट्रिसजों लानो मोनबाय दे आरो फैबावदोंमोन नै जोंनि आदैया नै खेबसेब्लाबो हेन्डसाक लानायखाबाय आदै नों ने आदै ओरै फैलाय आदै ओरै फैलाय एक्ट्रिसजों हेन्डसाक लानो मोना माबायदि मोनखो बरिया दा बिलियान र' नोङो थांबाय नोङो थांबाय राजुखिनिजा एक्ट्रिसआ माबायदिमोन आदै थांफानो गोसो जादोंमोन नामा एसेसो एसे लाखिबावगौमोन आं बरिया